हेल' लोगोफोर आंनि दिनै चेनेलाव नोंथांखौ गासैबो बरायग्रोनाय थाबाय। आं दिनै मोनसे नोंथांमोननि सिगाङाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। थारमाने आंनि न' खाथियाव फुख्रि जावहोदों लोगोफोर JCBजों। आं बेखौ नोंथांमोननो देखायनो थांगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनो हायो लोगोफोर। पूरा साफा हो जाबो एबार पूरा साफा हो जाबो। आं दा ओंखारबोबाय JCB बियो। आं JCB गुदियाव थांनानै देखायगोन नोंथांमोननो। आंनि JCB गुदियाव फैबाय लोगोफोर। नालाय थाबाय जाबाय जिउ गाखोफैबाय लोगोफोर। जिबनाव आं JCB गाखोफेराखैमोन, दिनै गाखोनायबाय आं JCBखौ लोगोफोर। फुख्रि जावदों लोगोफोर बाहाय। JCB आइया JCB जिबनाव गाखोनायबाय लोगोफोर नै। JCB गाखोबाय लोगोफोर। पाइलट फैगासिनो ओरै पाइलट। गारि खाथियाव फैबाय एबार थिखोसिगोन लोगोफोर। थिखोनो नागिरबाय।
दाखालि जावखानाय बियो एबार बे बारायदेरबावबाय